खुलुमबाय। गोदान बोसोरनि गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। आसा खालामो बे बोसोराव गासैबो मोजाङैनो मोजां थांखियाव सहैथों। दिनै आं नोंथांमोननो फंनैसो खोथा लानानै फैदों। आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ आंगोनि बर' इउटुबार होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। गोजाम बोसोरावहाय सोरनि गोरोन्थि मावदों बेफोरखौ निमाहा होलायदो बा निमाहा बिलायदो। खामानि मावनायाव सोरबाफोर आनसाक्सेस जानानै दङबाबो बे बोसोरावहाय आङो साक्सेसफुल खालामगोन बेखौ साननायखौ लाबोदो। थांनाय समाव जालांबाय बेफोर खोथाखौ बावगारलांदो। दिनै गोदान बोसोर, दिनै माबा मोनसे थांखि लानानै जों खामानि मावनायाव जाफुङाखैबो जानो हानाय। बेनिखायनो बे बोसोराव आं जाफुंथारगोन। थांनाय समफोराव जालांबाय बेफोरखौ बावगारनानै बे बोसोराव गोदान थांखि लादो। आरो फरायसुला आंनि आंगोनि फंबाय बिनानाव, सोरबाफोर फरायनाया गाज्रि जादोंमोनब्लाबो बे थांनाय समखौ बावगारलांदो। बे बोसोरावहाय आं मोजां फरायनोसै बेखौ साननायखौ लाबोनानै गावनि फरायनायखौ मोजां खालामनो नाजालां। सोरबाफोर गावनि जिखिनि थांखि लानानै थांनाय समफोराव आवगायबोदोंमोन, बे थांखिया दिनै जाफुङाखैब्लाबो दिनै बे गोदान बोसोरावहाय आं जाफुंसार होगोन बे खोथाखौ साननानै गावनि गोसोजों आं बे थांखिखौ बे बोसोरावहाय जाफुंहोथारगोन बेखौ साननानै थांखियाव आगान सुरलांदो। थांनाय समफोराव जाखिनि गोरोन्थि जालांबाय बेखौ दा गोसोखांसै। बे बोसोरावहाय, बे गोदान बोसोरावहाय दिनै 2023 मायथाइनि सेथि दान। बेनिखायनो दानिफ्रायनो सानदोंदि बे बोसोरावहाय आं थांखियाव सहैगोन, आं मोजां फरायगोन, आं खामानिखौ मोजां मावगोन। सोरनिबा गोरोन्थि मावदोंमोनब्लाबो बे गोरोन्थिया थांबाय होननानै। आरो जोबथियाव आङो बुंनो सानो जे जोंनि हारिनि दैदेनगिरि सारमोन, थांनाय समफोराव जालांबाय। सोरबाफोर गोरोन्थि मावदोंब्लाबो, सोरखौबा दसिदोंमोनब्लाबो जों गासैबो बर' बिमानि फिसा होननानै बेखौ गोसोखांनानै जोङो गासैबो खौसे जादो। सारमोन, जाखिनि गोरोन्थि खामानि मावदोंमोनब्लाबो बेखौ जों निमाहा होलायदो। निमाहा होनानै जोंनि हारियाव जाखिनि खामानि मावनो दङ, जाखिनि आद्रा जानानै दङ बेफोरखौ सारमोना बे बोसोरनिफ्राय मावगोन बेखौ थांखि लादो। आंगोनि बर' फिसा होननानै आं मिजिंथियो सारमोना जाहाथे थांनाय समफोराव जाखिनि बेले बेजे जालांगासिनो दङ जोंनि हारियाव, जोंनि दैदेनगिरि सारमोनानो बेखौ दिनै बे गोदान बोसोरावहाय साननानै आगान सुरदो जे जोंनि हारिखौ साननानै, जोंनि हारिखौ गोसोखांनानै जोङो मा थांखियाव सहैनांगौ बेखौ दिनै बे गोदान बोसोरनिफ्राय, दिनैनिफ्रायनो बा दानिफ्रायनो सारमोना गासैबो खौसे जानानै जोंनि हारियाव जाखिनि खामानि मावनो गोनां दङ बेखौ मावगोन होननानै आं आंगोनि बर' फिसा सासे इउटुबार होननानै आं मिजिंथिबाय। आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ गावनि आंगोनि बिनानाव होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। सारमोन, गोजोन्थों। जै बर' हारिनि।